माब्लानिफ्राय दानजेननाय आरो न'आ बबेयाव मुङा मा? गिबिसिन हारावनो नोंथांमोननि चेनेलनिफ्राय आं बरायनाय थाबाय नोंथांमोनखौ साबायखर होदोङो आंनि दखानसिम दिनै फैनानै आंनि बिजनेसखौ हाइलाइट खालामनायनि थाखाय गिबिसिनावनो नोंथांमोनखौ आरो फिन बरायना लानाय जाबावबाय। आंनि मुङा ज्योतिष बसुमतारी, जायगा हरिसिङा सुमुवापारा। आंनि मुङा प्रजित बसुमतारी। न'आव सोर सोर दं? न'आव जोङो साबा दोङो, आंनि बिमा आरो आंनि हिन्जाव आरो गथ' आरो फंबाय आरो आं। माब्लानिफ्राय दानजेनामोन दाउ? आङो दाउ दाननायनि आंनि जागायजेननाय समा जाबाय 2012 मायथाइनिफ्राय आरो दिनैसिम। आङो जेब्ला 12 मायथाइयाव जागायजेनदोंमोन, बे जाबाय आंनि आंगो गामि, आंनि न'निफ्रायनो, आरो बेनिफ्राय जोंनि हरिसिङा दैलि मार्केट आरो उइकलि मार्केटआव आङो बे खामानिखौ जागायजेनबोदों आरो। फरायनाया आङो एलपिखौ गामिनि स्कुलावनो फरायदों, बेनिफ्राय 11 हालागै जोंनि हरिसिङा हायार सेकेन्डारि स्कुलाव, हरिसिङा हायार सेकेन्डारिनिफ्रायनो खालामो। बेबायदि थांखि दङमोन, नाथाय आंनि माखासे न'खरनि जारिमिन होननानै आं बुंनांसिगोन, न'खरनि जिथु गाज्रि हालोद, बेनि थाखायनो आङो माने बेबायदि गोजौ थाखोआलागै इस्सा दंमोनब्लाबो, नाजादोंबाबो, सानदोंमोनब्लाबो बेबायदि थांनो हायाखिसै आरो दिनै नैबे आंनि मावनायावनो आङो नांथानानै थानाय जाबाय आरो। बेसेबां बोसोर जाखो दिनैसिम जेनेबा? आं बे खामानिखौ मावनाया दिनै 12 बोसोर। उदालगुरि आङो बे जायगायाव बे सोलिबाय थानाय 2024 आगस्ट मान्थनिफ्राय आङो बेयाव स्टार्ट खालामनाय जाबाय आरो। रायजो राजानि अनसुंथाया माबायदि दायो? आङो साबायखर होनो नांगोन जोंनि उदालगुरि ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनखौ। दिनै आंनि दखानाव गोबाङानो बेबायदि बेदर बेबायदि लांनो फैगासिनो आरो फैदों। आङो दिनै बिथांमोननि अनसायनायखौ गोबां मोनदों आरो दिनै आङो 1.5निफ्राय 2.5 कुइन्टेलालागि गासै बेदरखौ लायोब्ला आं बेबायदि बेदर आं फानगासिनो दोङो। आरो बयलार हिसाबै हलसेल गथाखौ लायोब्ला फ्राय 5-6 कुइन्टेलनि आं बेबायदि दैलि फानबाय थानाय जादों आरो। ओमफ्राय हमनानै ला ब्रयलारखौ मा पार केजि बेसेबां फानो? काटिं गोदानाय हिसाबै 300 थाखा पार केजि फाननाय जायो। ओमफ्राय बोरमाखौ 700, बेनिफ्राय लकेल दाउखौ 450, बेनिफ्राय बयलारा मोनसे लिमिट रेट थाया, आप एन्ड डाउन जाबाय थायो। ओमफ्राय हांसोखौबो 500निफ्राय 600 बेबायदि फाननाय जादों। फारौ फानो, फारौहाबो बेबायदि गोदोर फिसा वेटखौ नायनानै जायो दामा, बेबायदि फाननाय जायो आरो। माबाफोर जुदि फोरबोफोर जायोबा, हाबाफोर जायोबा बिदि माने अर्डार रायजो राजानिसिम बेखौ खावलायनो आं इच्सा खालामदों, नोंथांमोना बिनि सुबिदाखौ मोननो हागोन आंनिफ्राय। जुदिहे ख्रिस्टमास बा मागो फोरबो बा बैसाग बेबायदिनो सोरनिबा न'खराव गोथार जुलिनि बा गुबुन गुबुन बार्थडे, गुबुन गुबुन पार्टिफोर जायो, नोंथांमोना बेफोरनि समायावबो जुदि आंनि बसुमतारी मिट शपनिफ्राय बेदर मोननो इच्सा खालामोब्ला नोंथांमोना मोननो हागोन। आरो आङो सानफ्रोमबो नोंथांमोननो लागै मोखांजों मोखां रायज्लायनायनि गेजेरजों गाहाय बेसेनावनो होनो थाखाय आं सानफ्रोमबो रेडि जानानै दोङो। लकेसन आंनि बे दखाननि जायगाया जाबाय टंला रड, गलमा चक। हम डिलिभारिबो नोंथांमोना मोननो हागोन, एभेलेबल। दिनै बिदा फंबाय लोगो जानानै माबायदि बिजनेस स्टार्ट खालामबाय थानो? जों बिदा बिफं दिनै खामानिखौ मावनानै जोंहा गोजोननाय दोङो, रंजानाय दोङो, आरो जों दिनै बिदा फं लोगोसे मावनायखायसो जों जौगादों होननानै आं सानो। आरो आं बेखौ बांसिन नोजोर बोयो मोस्रोमखौ लानानै। मोस्रोमा माब्लाबाबो गावनि दोलोखौ सेफायनो इच्सा खालामा, आरो आं बेखौनो हदायबो नोजोर लाखिबाय थायो। जों जेब्ला खौसेथियै जोङो मावगोन, जोंनि मावनाया सानफ्रोमबो गोजौथिं आवगायलांगोन, आं बेखौनो सानो। आरो रायजो राजाफोराबो बेखौनो सानफ्रोमबो साननांगौ जे दोलोहै मावोब्ला जोङो बोलोखौ मोननो हायो। नोंथांमोननिसिम आं बेखौनो मिथिहोनाय थाबाय।